सुदेम दखानाव थांनो ओंखारबाय नामा? औ थांसै। आंबो थांना फैनो नामा दिनै नोंनि दखानाव? नोंनिसो गोसो थाङो थाङा। मानो बेबायदि बुंदों? थांनो बाजादों नामा? आंनि मोजां मोननाय बानाय बायि आं सुखुनाय सुखुयि बेफोरखौलाय नोंलाय मानो नांगौ नङा होमबा? नोंहाथ' बेफोरजों जेबो अरजाखायाना। मानो बेबायदि बुंदों? सुदेम आं मोनथिगौ नों आंखौ रागा जोंगासिनो हामा मोनबाय दं। रागा जोंनाङा ना प्लिज। अननानै बेबायदि सुखुवा सुखुवा दा खालाय नोङो। आं दुखु मोनो। आंनि दुखु मोननायफोरखौ नों साननाय मोनब्ला बेबायदि खालायनाय नङामोन। दे बेफोरखौ बाद होदो। सुखुनाय सुखुयि थांसैथ' सानैबो फिफ्लि गारियाव गाखोनानै थांगोन जोंहा। ने साइकेलाव थांनो? साइकेल गाखोनो नामा आंजों? साइकेलबो सालायनो मोनथाराखै आं एसेबां सम जाबाय। नाङा दे दा साइकेल सालायनायनि जेबो दरखार गैया मिथिबाय। एसे मोजां जाहांनाय आथिंखौ आरो साइकेल सालायनानै गाज्रि खालायना लानो नागिरदों नामा? बेमारि जाफिननो लुगैदों? डाक्टरा बुंदोंआनो माथो खस्थ'नि खामानि मावनाङा खारला खारसि खालायनाङा साइकेल बेफोरखौ सालायनो होखायाखै माथो। नाङा थांसै आङो गोबाव जाबाय आंहा। आंखौ लांफाला? नोंनिसो गोसो आं थांसै। बोरनायानो जोबा आंना बुरै सनाया ने। बोरा मानिबा जिरायनो मोजांथार बेयाव। याव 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 बादल'गोन आं। आबा मा खालायबाय दं नोङो गुथाल? बाबा नोंनि सियारा जिरायनो मोजांथार न'? बादल'ना गेलेना मोजां मोनदों आं। गुथाल हामा बे सियाराव जिरायबाय थानो। बे सियारखौ दांबाय थानाङा। सुनि सुनि गाज्रि गाज्रिनो। थां न'आव दोनना फैथां गेलेबाय थानाङा बेयाव। आरो गोग्लैलाबायबा आन्थुफोरा सालायगोन दा। दाख्लैबो गोग्लैदों नोङो। बे सियारजों गेलेबाय थानाङा गुथाल दे। मोजां मोना आङो। थां बेखौ दोनना फै। आं दसेल'सो गेलेदों। नाङा आबा गेलेनाङा। गुबुन जायगायाव गेलेहैथां। बे सियारखौ दिहुनना लाबोनांला दे। आं सोनानै दोनबाय थायो नायबाय थानो गोसो जाया आं बे सियारखौ। नों आरो गेलेनो होननानै लाबोबाय थायो। हामा बे सियारखौ दांबाय थानाङा दे। आं दिनैनिफ्राय बै सायाव दोननोसिगोन र'। गेलेला दे। औ गेलेनांला दे। दे सिखार आं बे सियारखौ दोनना फैनि। र' आयै आंनोथ' दा 10,000सो फैसा नांगौ जागोनलै। 10,000? औ आयै ओजों थांनो पाटनायाव थांनानैथ' आङो जेनेबा सिखाव एसे थाहैगोन होननानै सानदोंना। ओजोंथ' जानो थानो साननैसो आंनो फैसा नांगोन ना। आरो इसेबां गोजान जायगायाव थांनाय बाथ्रा एसे फैसाथ' नांगोन ना आयै आखायाव। बेथ' नंगौ र' फैसाखौथ' नांगौ। दा अबाव मोननो 10,000 मानि? आंबो गामियाव सोरनिफ्रायबा मोनगोन नामा एसे माथा मारिनि र' 5,000सो। नोङो नोंसिनि महिलाफोरनिफ्राय अबावबा मोनगोन ना मायो गथफोरनि मायबाफोरनि लनफोरनि सोंना नायनाय। दे सोंगोन दे आङो। बेनिफ्राय फैसाफोरा जगार जाबालाय बे सप्तायावनो थांगोन होननानै सानबाय नामा नोङो? औ आयै बे सप्तायावनो थांगोन आं फैसाया जगार जाबोला गोबाव खालायनो हाया। बेनिफ्राय आबा दे इसोरनि साननायाव नोंनि साननाया जाफुंबायानो। नों हालाखौजो माबाखौजो बक्सिखौजो साजा होबाय। बिनि उनाव माथो खालायगोन सानदों नोङो? मायबाफोर सानदोंना नोङो? हिनजाव सानै मा सानदों नोङो? आयै आं बे खेबाव सानदों रितुखौनो बेयाव लानानै फैसै होननानै। पाटनायाव थाला होननानै सानदों आयै आङो। औ फिसा बेबायदिनो खालाय। हे भगबान इसोर साननायफोरा मोजाङै जाफुंथोंसै। बेबायदिनो खालायथार दे। औ आङो एबार बेबायदिनो खालायगोन सानबाय। बिजनेसखौ कम्पेनिखौ सोरबा नायनो थाखाय मोजां मानसि गारबोसिगोन। फैसानि खिबुआव लानजाय हमबाय थाब्लाबो जाया। सोलिनो हाबोलानो जासिगोन न'खरा मोजाङै। बेनिफ्राय रितु बिहामजोआ फैगोन जानो? फैनांगोन आयै बियो। बे खेबाव फैथारनांगोन। बेनि बाथ्राखौ खोनासङा आङो। आरो जुदि बियो फैया होननानै अख्रा खालायो आं आबाखौनो लाना फैगोन रनिखौ। आरो बियो रनिया थायाब्ला जेरावबो थाखाया। आं जुदि आबा रनिखौ लानानै फैयो बियो गावबो खिबु उनावनो फैखागोन। औ फिसा बेबायदिनो खालाय। आगोलनो बेफोरखौ खालायखानांगौमोन नोङो। आगोलनो बेफोरखौ साननांगौमोन। दिनै एसेबां खस्थ' जानांनाय नङामोन नोङो मिथिबायना? औ आयै बेखौनोथ' गोरोन्थि खालायबाय आंबो। मानसिफोरा बुङोना आयै थारखौनो बुङो जेब्लासिम मानसिया गाव मोना खस्थ' भुगिनो नाङा अब्लासिम मानसिया बुजिया। खस्थ'खौ मोनबोलासो बुजियो। नंगौथ'र' फिसा। दे जायखिजाया मोजाङै थांनानै मोजाङै फैफिनबानो जाबाय। औ नों खालि फैसाखौल' जगार खालाय आयै माबारै? र' होमबा मैयासो सासे मानसिया मायबा खनस'नि बाथ्रा बुंदोंमोनलै फैसानि मायबा। र' आं खबर लाना फैनि होमबा गामियाव। दे होमब्लालाय आयै थांनाय माबोरै थांनाय? र' थांनि। गुथाल बैसोरो मा गेलेबाय दंबा बैयाव?
थांगौमोन आंबो गेलेनो बाबो थांनो होआ आबा गुथाल मा फै आबा मेगि संदों आं गोथावनो फै मेगि जाहैनोसै जोंहा मेगि बाबा आं बैसोरजों गेलेनोसो थांगौमोन नाङा थाङा आइया थांनो होआखै नों गेलेनो थांनानै आथिं आखाइ माबा जाना फैजोबो दुलुनसिनो आखाइ आथिं बायगोन नाङा नोंसिना लोगोफोरा दुस्थ' गोजाथार खेबसेल' थांगोन नाङा बाफ्रे नाङा नोंसो आइया आंखौसो बेसेबा रायफैगोन आरो आबैया बाफ्रे आंहासो खोनासंनो हानाय नङा थौ मेगि जाहैनि दावदैदोसो गोथाव संदों आङो पियास बुरजा होननानै दावदै होननानै जाया नोङो फै टेस्टि दावदैजों मेगि जागोन फै होमबा माबोरै गुसु जागोन जानो गोथाव मोननाय नङा गुसु जाबोला जागोन टेस्टि थौ बाबा मेगिया गोथावथार जाखादोंमोन गोथाव मोननाय दे आं सङै जाहोबाय थागोन नोंनो दै जाहोआ दे नोङो जोंखौ गारना थांनो नागिरदों नोङो मादैमोनजोंसो थांसिगोन आगैमोनजों जोंफोरखौ गारनानै आं फैफिनगोन ना आबा आंबो थांगोन होनबा नोंजों थांबागोन आं आगैमोननियाव नाङा आबा थाङा आं आगैमोनखौसो लायनो थांनो नागिरदों आगैखौसो मादैखौसो लाबोगोन हे आगै फैगोन दे होमबा आं आगैजों गेलेनो हासिगोन ना आगैजों आंजों सानैबो गेलेबाय थागोन ना न'आवनो औ आबा बेनिखायनोथ' लायनो थांनो नागिरदों आं आगैखौ नों हारसिं जाबाय थायोना आगैजों नोंजों गेलेबाय थानो हागोन दे बेखायनो आं आगैखौ लायनो थांनो नागिरदों आंबो थांगोन दे नोंबोथ' थांनो हागौमोन नाथाय ट्रेनाव बिराद मानसि जायोना सिखाव थायो नोङो ओंखाम मोनजानाय नङा साननै गाहाम आरो दाखु मानसि थायो मानसि बुग्रा थायो नों बेबायदिनो थांगोन मानसि बुयो ट्रेनाव सिखावबो दङ औ आरो नोङो स्कुला सुथि जागोन माथो सारजों बुजागोन नोङो स्कुल सुथि खालायब्ला सारफोरजों थाङा दे होमब्लालाय ओमफ्राय नों खिन्थु आगैखौ लाबोनो दाबाव आगैखौ लाबोथारखा लाबोगोनथ' नों नेनानैल' था अके आं दा पाटनायाव थांनो नागिरनायनि जाहोना गुबुन दा आरो बिसोर सानैयाबो थांफानो ओंखारदों मा खालायनो आंहाथ' लांफानायाव जेबो प्रब्लेम गैया नाथाय ओजों थांनानै बिसोर मायबा प्रब्लेमफोराव गोग्लैबासो र' बिसोरथ' दा आंनि बागै जेबो मिन्थियाबो हालामोननि बागैबो जेबो मिन्थिया लांनानै बिसोरखौ प्रब्लेमाव खोलैयाथ' आङो मा सिरि जाजोबखोब्रा मा सानसोदों साननाय माने फैसाखौ 10,000नि बारा लांफानो हानायबा मोजां जागौमोन आंबोथ' बेखौनो सानदों र' 12,000सो लांनो हानायबा हामगौमोन ना औ नों मा बुङो रादाय 12,000सोबा मोजां जागोन नामा 12,000 माने नोंसोर मा थांथारनो सानबाय नामा सानैबो थाङा माथो होनबालाय दाखालिनिफ्राय मा सल' खनबाय थादों नामा थांगोन बुंखादों माथो ने लांफानो गोसो गैया नोंलाय औ बाला लांफानोसो गोसो गैया खोमा दै गोसो दंलै मा गोसो गैया जानो आं जास्ट सोंदोंसो बेनिफ्राय नोंसिना फैसाफोरा जगार जाजोब्बाय आरो जाया माने आङो बाजैनो अमा आदि होदोंमोनलै बेखौनो फानसै सानदों आङो 15,000फोर मोनबा बिनिनो आदा लाना थांसै आङो उनाव बाजैनो दिहुनना होबाय थानोसै ए बेनिफ्राय नोंनियालाय जांग्रावनिया आंना 5,000सो दंमोन र' बेनिफ्राय गयफोरखौनो एसे फानसै नामा दे जाय जेरै हागौ जगार खालायबानो जाबाय आरो जांग्रावनाथ' गय बागाना एसे गिदिरानो गयखौ एसे बुरजायैनो फानदो आंनोबो 5,000सो हरथ'दो ओजों थांना हैगोन आं टेनसन लानाङा नोङो 5,000 दे नायनि गयखौ बेसेबां हाननो हायो फायखारिफोरा बेसे नाम होयो माबाबाथाय बिक्रि थांबालाय होगोन दे औ बावगार नाङा खिन्थु येस जानाय बायदिनो खालायखा अकेखा 5,000खौ नोंनिफ्रायनो लाखानोसै आङो उनाव आरो केन्सेल जाबाय होननाङा थांनायानो केन्सेल जागोन नङाब्ला नोंसोरथ' दा मिन्थिखागौ जोंहाना न'खरा एसे प्रब्लेम जाना दङ फैसानि आं बेमार जानायनिफ्रायनो दे जागोन दे फिक्स होमबा थांमारनोसै नेक्स्ट मानडेआव नामा औ फिक्स गाबोन टिकेट दाननो थांनांगोन दे जागोन दे नोंनि नांगौ गाननाय गस्लाफोरखौ सोबाय आङो सोजोब्बाय नोङो औ नांगौफोरखौ सोबाय गोजांनायनिखौ गांसेल' सोदों आं सुइटार गांसेयानो जागोनबा
जागोन दे गोजांनायनिखौ गांसे सोबाबो जासिगोन ओजों गरमा बाराखा गोजांनाय नंला ओजों बारा फाग्लि दुखु खालायबाय थानाङा आं फैफिनगोन ना नोंनि एक्टरा जेबो जाया नोंनि रादाया जेबो जाया फैफिनगोन ना आं थाबनो एदावदो जोंना नोङो नों गाबोन थांफिनसिगोन दे बेबायदि गाबो नामा नों बेबायदि गाबाय थाबोला आंनि गोसोआ दुखु मोनोना गारना थांलायसिगोन नोङो आरोबाव माब्ला फैबावगोन गिनाय मोनसोदों आं रादाय धोद फाग्लि बेबायदि गाबबाय थायो नामा नों बेबायदि गाबबाय थाबोला आं खामानियाव कनसेन्ट्रेट खालायनो हानाय नङा माथो माबायदि गाबाला सिन्था नों रादाय नों गाबोन थांफिनसिगोन मा जायो माबायो नोंखौ एसेबां मोनथिनानैबो नोंखौ मोजांनि खुगायाव एंगारहरनो नागिरदों आं गाबनाङा जेबो जाया आं मोजाङैनो फैफिनगोन ना इसोरा आंजों दंफायो जेबो जाया फाग्लि आं जेबो जाया आं मोजाङैनो फैफिनगोन मोजाङै था जानला मानला मावहैनाङा सम आरो खाबु लायनानैसो खामानि माव जानला मानला मावहैनाङा जेबो बिसोरो बेसेबा गिथावना मानसिखा बिसोरो मानसि बुथारनायाव बिसोरो आखाइ मावा मिन्थिबायना बिसोरो बेसेबा गाज्रि मानसिखा औ आं जानला मोनला खालाया दे आं सम खाबु नायनानैसो मावगोन नों टेनसन लानाङा दे नोंसोर बारा टेनसन लाबाय थानाङा आं सानफ्रोमबो फन खालायगोन ना नोंसोरखौ नों मोजाङैनो था आरो खारला खारसि खालायनाङा खालाया दे थादो गासैबो मोजाङै थाबानो जाबाय आंखौ बारा टेनसन खालायबाय थानाङा आं थाबनो फैगोन फन खालायगोन दे आं सानफ्रोमबो आबा आं थाबनो फैथारगोन दे मोनथारबाय आङो गोसोखौनो सान्थि मोनाखै मोजाङै फरायाबा दे अख्राय खालायनाङा आइ आबैमोननि बाथ्राखौ खोनासं दे नों थाब फै आगैखौबो लाना फै थाब औ आं थाबनो फैगोन माबार थांना माबारैनो फै आरो सानो हयसे खामानिफोरखौ माव सहैनानैनो फन खालाय औ आबा नोङो सहैबानो फन खालायखा आरो नों बुंदोंमोन सिखोमाहैनानैसो थागोन होननानै बेबायदिनो थाहै नुजालाबायनाङा रावजोंबो आरो नै मोखांफोराव मास्क गानना थाखा औ अबावबा थाङोब्लाबो मास्कखौ गाननानै थांखा मास्कखौ गानालासिनो थानाङा बिसोर हालाजों गंसेजों नुनो हानाय ना नोङो गावनो बासिना थाबानो जाबाय औ जागोन दे थादो गोबाव जाबाय ओजों जांग्रावजों जाथिजोंबो नेगासिनो थां सहैबानो फन खालायगोन दे आं फन खालायगोन थां नोंसोर थांदो थां गाबला गासि खालायबाय थानाङा आंबो गोसोफोरखौ माबोरैबा मोनो आं सहैबानो फन खालायगोन दे थां थादो दे आबा दे आयै बाबाया थांबाय